ओमफ्राय जोङो दा नाफाथिमोननि गामियाव दंफैयो आरोना गामि माने सगाव ओमफ्राय थांसै अबबा थांबावगोन ओरैसो गुड मर्निं एभरिवान आं दायो माने माजबादनिफ्राय थांगासिनो दङ उदालगुरियाव माने उदालगुरियाव आङो बाइक सार्भिसिं खालामहैनो नागिरदों आरोना माजबादाव इसां मोजां पार्ट्सफोरखौ मोनजोबा नालाय बाइकनि पार्ट्सफोरखौ माने आरो सार्भिसिंआबो बारा मोजां जाया माजबादाव गोदानसो नालाय माजबादनि बाजाज डिलाराबो बेनिखायनो आं उदालगुरियावनो थांगासिनो आरो ओरै अरां जानानै थांगोन अराङाव दाखालि आङो फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेट बानायहोदोंमोन अरां हस्पिटालाव दा बेखौ नेक्स्ट दिनखालिनो बानायहोखालिनि नेक्स्ट दिनखालिनो माने जाबाय होनना बुंहरदोंमोन बार्थ सार्टिफिकेट बानायग्राया बेनिफ्राय आङो मैखोमखौ लाना फैनानै दोनफै नोंसानि न'आव आङो उनाव लायनो थांगोन होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय मैखोमखौ फन खालामगासिनोमोन आङो फनखौनो हमाखै बियो बेस्थ'सो ना मासो खामानियावसो दा मबाइलखौसो लाङाखै दा न'आव हाबनानै लानानै थांफानांसिगोन आरोना मैखोमनाव लोगोफोर आंनि आखायाव दङ मोनसे फिसा बक्स आरोना बे बक्सआव दङ मेनसुरनि केपसुल नोंथांमोना जायफोर माने देहा गोरोबलायनायाव सोरनाबा थाब गोलोमदै गयोना नोंथांमोना माने गोबाव समसिम माने देहा गोरोबलायनो सानदोंब्ला नैबे केपसुलखौ जाब्लानो माने गोबाव समसिम नोंथांमोना गोलोमदै गवालासिनो माने गोबाव समसिम माने देहा गोरोबलायनानै गोलोमदै गहोनो हागोन आरोना दा नोंथांमोना हाथाय बाजारनिफ्राय बायनानै जायोब्ला साइड इफेक्टबो जानो हागौ नोंथांमोना नैबे मेनसुरा जाहैबाय माने 100% नेचार बियो माने आयुर्वेदिक आरोना गोबां माने रोदा रुजुजों बानायनाय बियो नोंथांमोना बेखौ जायोब्ला माने गोबाव समसिम माने देहा गोरोबलायनो हागोन आरोना दा नोंथांमोना बे टेब्लेटखौ जानायनि सिगां मेनसुरा होनाय डक्टरजोंबो कन्टेक्ट खालामनानै बायदिसिना सोंहरनो हागोन नोंथांमोना रायज्लायग्रोनो हागोन जानांगौना जानाङा बिनि उनाव नोंथांमोना बेखौ माने जानो हागोन आरोना रायज्लायनानै माने डिसक्रिपसनाव आङो माने कन्टेक्ट नाम्बार होखादों नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय माने 10टा टेब्लेट दं आरोना बियो माने ग्रिन कालारनि नोंथांमोना बेखौ फुंनि समाव ओमफ्राय बेलासियावबाबो जाजागोन जिखुनु जाया नोङो देहा गोरोबनायनि सिगां बेखौ जाब्लानो जाबाय आरोना बेखौ माने नोंथांमोना ओंखाम जाखांनायनि उनाव जाब्लानो जाबाय बे केपसुलखौ दा नैबेहाय मा होनाय दङ होनना बुंब्ला नोंथांमोना एसे फरायनानै खिथानोसै बे केपसुलानो जाहैबाय 100% नेचारेल आरोना मेनसुरनि नायनो हागोन नोंथांमोना प्रिमियाम बियो मेडिकेलि प्रुभेन टु हेल्प माने नोंथांनि हेल्थनि थाखाय बिराद माने हेल्प खालामगोन आरोना नैबेहाय नायनो हागोन बेहाय मा होनाय दङ गन धाग होनाय दङ गन किकेर सातावार आसुगन्धा आमला बिधारा गख्रु लं बड़ी इलायची जायफल अकारका सफेद मुसली कन्स बेस इमली बेस दालचीनी सकन कुपसी ब्राह्मी सलाब मिश्री बेंग बासान अब्राक बासान बे टेब्लेटखौ बानायनायाव बेफोरो माने स्ट्रं एबा मजबुत खालामो आरोना लोगोफोर दा नोंथांमोना बे केपसुलखौ बायनो सानदोंब्ला आंनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेयाव थांनानै नोंथांमोना बाय खालामब्लानो जाबाय बे अर्डार खालामनायनि साननै बा सानथाम उनावनो मोनफैयो आरोना दा नोंथांमोना बायनो हासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंजों लोगोआव दङ आयुष विश बक्स बेजों आंजों थांगासिनो जों दा उदालगुरियाव नैबे क्लासनि केबला गाज्रि जाबाय खोमा माने गियार बुरजा होनानै 100 लिटार साब्लाबो आरपिएम जोंनानै होयो आरोना थाब पिकआप लाख'वा बिदि जादों माने बोबथानाय बायदि जादों नालाय गारिया बेखौ बानायहैनांगौ आरो मा गाज्रि जादों मा जायाखै सालायनो स्मुथ ना आरोना मोजां गारि माने मोजां सालायबाय थाग्राखाय आङो मेनटेनेन्सखौ मोजां लाखियो नालाय गारिनिखौ एकदम पिकआपा माने BS4नि गारिनि पिकआपा दानि गोदान NS ओंखारनायफोरा हास्लाबा आरोना जेनेबा BS4 जों दानि BS6 गारिफ्रा फात्ता मोना आरो ओरैबायदि हेभि आरोना गारिया ओंखायनो बानायबाय थायो आङो एसे गाज्रि जाबानो बानायो गारिखौ माने मोजां जोथोन लाबानो मोजां लं लास्टिं जायो नालाय लं लास्टिं थाङो नालाय गारिफ्रा ओमफ्राय नै माखासे खामानि बेस्थ'नि थाखायबो जेरावबो ओंखारनो मोनाखै बिराद गोजौ स्पिड ब्रेकार होनानै दोनबाय माने जाथायफ्राबो जालाबाय थायो नालाय गोदो बेवहायनो मेट्रिक एग्जाम लिरदोंमोन जोङो 2013 सनाव हायार सेकेन्डारि बियो फुलगुरि दालां मोनबाय दायो थांगासिनो जिखुनु
लामाफोरखौबो डाबल बानायबाय नालाय बिथिंबो बिथिंबो स्टेन्डार्डसिन जाबाय आरो एसे गोबाव जाबायलै ट्रेन्सआ एसे ब्रेन्ड आरो इयो एसे ट्रेन्सआ दाम बाराद्राय ट्रेन्सआव बाजाज डिलार ना इलाय डिलारा बेनो इलाय बाजाज डिलार मोनानोबा पार्ट्सखौनो माजबादाव बाजाज सार्भिस सेन्टार अट'रि सार्भिस सेन्टार मोनफैबाय बानायसै आरोना लोगोफोरनि थ' लोगोफोर जोंना बाइकआ बानायनाया जाबाय आरोना बिनिफ्राय आंना माने क्लास डिस्कखौबो गोदान होनांबाय क्लासआनो गाज्रि जाबायमोन नालाय ओमफ्राय आं केबलखौल' माने गाज्रि जादों सानदोंमोन आरोना टटेल थांबाय 3,000नि खाथियाव थांबाय बिला माने 26निफ्राय 3,000नि गेजेराव थांबाय आरो ओमफ्राय आंजों लोगोआव फैदों नै बिग राय विश बॉक्स और ये भाई ये भी बनाने आया ये देखो NS लिया है उसने NS मैंने खरीद के दिया था मैंने खरीद के दिया बाइक को क्या हुआ आपका बाइक क्या प्रॉब्लम हुआ बैटरी का प्रॉब्लम हो रहा है तो आपके हिसाब से जो मेरा ऑडियंस है वो NS बाइक लेना चाहिए कि लेना चाहिए एकदम बड़ा सुपर है बढ़िया है ना और उससे रेसिंग करेंगे तो कौन जीतेगा BS6 या BS3 BS4 राइडर अच्छा होना चाहिए उसके लिए तो वही जीतेगा अच्छा ठीक है मतलब वो जो ड्राइवर जो चलाएगा कॉन्फिडेंस वाला ड्राइवर कॉन्फिडेंस वाला चाहिए BS3 में कोई बात नहीं ठीक है चलाना चाहिए और रोड भी अच्छा होना चाहिए तो लोगोफोर जों दायो माने थांनोसै ओमफ्राय नाफाथिनाव माने एसे माबा माबि प्रडाक्ट लायनांगौ दङ दामानि नाफाथिया बायदिसिना मुलि फानगासिनो दं नालाय लाना फैनोसैगो लोगोफोर नै दासो सालायनो मोजां नांबाय गारिखौ बानायबाय नालाय मोजां नांबाय आरोना गारिखौ एबार सालायनो क्लास 10 थांमारबायमोन ओरैबायदि सानाया माने हाफ क्लासावनो सानाय जायोमोन नालाय बेखायनो बिदि जादों गारिया ओमफ्राय दा नै जोङो नाफाथि मोनाव थांगासिनो आरोना मोनसे प्रडाक्ट लायग्रोनोसै आरसा सिख्लाना सावथाल सिख्ला मिथिला जोंजों रेस्ट नांबाय आरोना बड़े 60 प्लस रेडी आरला ओमफ्राय जोङो दा नाफाथिमोननि गामियाव दंफैयो आरोना गामि माने सगाव ओमफ्राय थांसै अबबा थांबावगोन ओरैसो एबार आइफन लासिगोन होनदों नामा नोङो इउटुबनि पेमेन्टजों सेकेन्ड एबार मा भिडिअ फैगोन एबारलाय एबार लङिनि फैनो हागौ लङिनि लङि गांगोन नामा दे होमबा जों थांनोसै नैबे ब्रादारनियाव साहा एसे लोंबाय जोङो साहा लोंबाय गय जाबाय राङागरानि होनदोंमोन नामा औ राङागरानि दे बिथिं ओमफ्राय नै लेजेन्डआ माला लागोन होनदोंमोनथाय बाजैखो हाम्फेनि बिनानाव हर हाम्फेनि बिनानावसो फसन जाबावो नायलाय लोगोफोर एकदम आधार कार्डआनो जायाखै बेना जों दा थांसै आरोना लोगोफोर माने जों बिसिनि गामियाव थांथ'ला गामिया बिसिना एसे गोजानथिंसो जायो नालाय बेलेगथिंसो ओमफ्राय मागोआव लेंहरदों अमा माबा जाहैनो अमा खासि जाहैनो फान्थावस्रिया मा पिकनिक स्पटआव ओरै बेरायगोन नामा हाबलायलायदां ना नोंसो एसे हाबलायलायदां ओरैजाय थांनायनि र' लामा दङ ओरै थांना ओरै फैजायोमोनलै ओरैजाय हाबनायनि र' फैसासो लायो नामाथाय फैसा लाबाथाय थाङा खेला गिदिंफिनगोन खेसे लादोंमोनथ' नों फैदोंमोन नामा अ आं आदानि फैदोंमोन जोंलाय ओरैनोसो थांगोन लायदांलै ओइ गेटआवसो लायोमोन लानायाथ' गेटआवसो लायोमोन
बेखौ मा हाजो होनोमोनलाय माइब्रा माइब्राया बे नङा लायोआनो दां लायोआनो लायोनो बाला लाला लुला गैलालै लाला लुला गैला बोरै थांसै अबेसो थांगोन नै पिकनिक जानायफोरखौ नायदो बाब दाबो बिराद पिकनिक जाफैदों माथो मानसिफ्रा मागोसिम जायोना बिथिं लामा बबेसिम थांबावनो बैसिम ससे थांसै र' कमला बैग्रि खावसे थांगौलाय थाब फैयोना थांनोसो ओंखारहांदों दायो मानसिफोरा गोजान गोजान जायो हैद कपिराइट फैगोनलै जोंना होनदो हा कपिराइट फैगोन होनदो सोर वान एक्स जायोलै माबा कपिराइट फैया माबा जाया हैद माथो लामाया स्ल' जाबाय ओइ आरामसे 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 मालायफ्रा फैसा होयोबा जोंना फैसा होलासिनो ब्लड दायो मोनाबायना ओंखायनो फैखाला दायो पिकनिक जानो होननानै सिखारबाय दां ना बैयाव लांगोनलै दालाङाव जों दा दालां मोनफैबाय लोगोफोर दायो जोङो फेमास ब्रिजाव मोनहैसिगोन भैरबकुन्ड नङा होमबा येस आइ लाभ भैरबकुन्ड होनना माबा लिरदोंमोन ना खमलायानो फिसा फिसाथार माथो खमला गिदिरखौ नाय गिदिर गिदिरखौ र' गिदिर गिदिर नैबेखौ गिदिर बायदि मोनदों इउटिउबारसो फैबाय नामा नै जोंना दैमु बिथाङा कमला लासिगोन आब'निफ्राय नै ओमफ्राय आब'आ बिथांनि भिडिअखौ नायोनो मैनाखौ सोंदों मा खबर होननानै नायोना एबार नोंखौबो नायदो दा बड' कापोलाव आब'खौबो नुसिगोन नै मोजां मोजांथार कमलाया बबेनि बे कमलाया भुटाननि ना ओमफ्राय नै दैमुनि केमेराखौ आं हेन्डेल खालामगासिनो दैमुआ आंखौ फैसा होना लाबोदो 1 लाख भिउसफोरा नै सानसेटा मोजां मोनदोंलै थिग मोजां मोनदोंलै फेमास ब्रिजानि आगोलथिं दङ दायो थांबाथाय नुलांसिगोन हा आङो मा होनदों जानो नागिरदो माथो जिरगासिनो नोङो जिरना लांसिगोन होनबा बेखौ जानो अ हा गजब बेबायदि बिराद बिदै दं नै जालाय माबायदि कमला बायदि ना आं मिथिखाबाय बियो माबायदि फिसा नायो थेपा ना बियो बुस्थुआ दिनै मानसि खम नामा एसे बारबोबायना अबेनि आब'आ मागोसिम पुरा थायोना पिकनिकआ दायो बे जानुवारि मास मोनसेया आब'निफ्राय बैग्रि लांनोसै आरोना लोगोफोर रादोंना रायाखै रादों नङा नङा जानोलाय हरदो दे आधा केजि मोजां मोजां बासिना हर गोदैयानो गिदिर गिदिरखौ बासि फिसा जाबावनांगौ
स्लो नहीं रुकना पड़ेगा हाँ रुको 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 चल चल हो जाएगा फायर हो गया ट्रेनिंग जाबाय दायो इसना माया इसना होनदां बे साइडथिं बारा फैलालै दानिया ना आगोलाव बे साइडथिं फैयोमोन बेखौ पार जायो नुवाखै फुल स्टप खेला इथिं थांनो होआखै नामा होद फालाफोर नै आसोलबा पिकनिक जादों पिकनिक